गुइसमोन मोनसे साम लग्ना फैलायबाय नै जों बिथांजों आंजों बङाइगाव थांनो नागिरदों एसे लवार आसामावबो थांगोन आरो लवार आसाम बिशाल एसे बेरायहैनो एसे बाइक राइडार जानो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था आरो ओमफ्राय नैबे हिन्जाव खेबदो आया जोंनि बाजै बेयो जोंनि बाजै लावरांगि दाजों ओंखारबाय गुइसमोन नै जोंनि गामि हमारा मबाइलानो नैबेजों एग्रिकालसार मोनहैयो केबिके थाङो भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा गोलावबो जानो हागौ शपिंबो खालामो नालाय जोङो आरो एसे बिशालावबो हाबनांगौ जोंनि गामिनि साखाथिनि बाजार गोदान बेनो जों दा नेसनेल हाइवे मोनफैबाय नैबे जाहैबाय बिदिबा चिरां स्टेडियाम नेसनेल हाइवे पुलिस स्टेसन चिरां सुरुh गोबां गारि मोनोबा लानानै बास कार मा नांगौ सोजोबनाय मोनो आरो बेहाय
फाइनालि जों दा बङाइगाव टाउन हाबफैबाय दा बङाइगाव टाउन हाबनानै जों दा मा होनो लवार आसाम हस्पिटालाव थांगासिनो सासे आंजों फैफानाय लोगोआ मानसि लोमजानाय लाबोदों नालाय बेयाव नायगिरनो नागिरदों आरोखि बेनिफ्राय दा जों बिशालाव शपिं खालामहैनोसै गुइसमोन जोबोद समायना बङाइगाव टाउन नोंथांमोना फैफेराखैबा फैबाय दा फैबायसो फैफेराखैबा फैनो हागोन लवार आसाम हस्पिटाल मोनफैमारबाय जों फाइनालि नैबे जाहैबाय नै लवार आसाम हस्पिटाल 300 नां सामुआ बायसो मोनदों थ' थांफिनसै माबायाव गस्ला जि मोजां मोजां दंलै जुथा नै ओरैबायदि सामब्राय जुथा नोंनाखौ लायो बेखौनो लानोसैमोन गाननो गैलाना खावसे जामनानै दं आंना हजोंना बालानो मा मानो ड्रेसासो मोजां मोजांथारलै हिनजावफोरना गाननोबा लांफै बेखौ लांसै नामा बैसागु गानना मोसानो